लाइमोन आब' बे दख'नाया समायदोंना आंजों बेखौनो गानना थांसै आं औ बे दख'नायानो समायदों दे ओइ बेबारि नोंखौ दिनै हट नुलायदोंसो मा आंखौ हट नुदों आयु आं बिदिबा बासियोहाय आं हट नुजानो बासियो आंहा सिम्पोलखौनो मोजां मोनसियो जेनेबा सिम्पोल नुजानोसो लुबैयो आङो गासिबो टाइमावनो नोङो सिम्पोलै थांगोन नामा मालाबा हट देलायनाबो थांनांगौ ओरैनो मोजां नुदोंना आब' नुदोंहाय नुदों ओरैनो नुवाखै नुमारथारदों नोंबो दे आरो जोबोद समायमारदोंलै नों बे दख'नाखौ गाननायानो थाङा दिनैसो गाननाय नुबाय आं गाननांगौ गेजेर गेजेर गावहा गाननायखौनो गानबाय थायो दे थांदो थां अबावबा नोंना बयफ्रेन्डा फैनानै नेबाय थागोन नेनो बालायलांगोन औ आब' थांनि र' दे होमबा थाथ' आब' नोंबो थांनो हागौमोन ओमफ्राय आं हारसिंसो थांनांबायना सासे लोगो थाबाथाय मोजां मोनो आंहा नोंहा बयफ्रेन्ड दंखायो मानो लोगो नांगौलै आयु थेवब्लाबो बयफ्रेन्ड लोगो हमनो थांबाथाय आंनो सासे लोगो नांगौहाय नङाबा आं बोरैबा मोनो हेद नोङो जाम्बि नामा लोगो लांफायो नामा दिस्टार्बनो थांदो थांनानै सानैबो दोखो बेरायहैदो दोखो जाना फैदो दे होमबा आब' थांसै आं हाजायाबाबो जागोन दे ओंखाम ओंख्रिथ' दंखायो जागोन दे जागोन ओमफ्राय आब' एसे गोबावबो जानो हानाय दे आङो खिन्थाना दोनखाबाय नोंसोर आरो गोबाव जाबाथाय एसे सिन्थानोबो हानाय ना आंथ' बांद्राय गोबाव जाबा खारस'नहैबायसो सानगोन आयौ दानो खारस'नो हायाहाय मा दानो हाबा जाया बोसोरसेसो थाबावनि दे जागोन दे थांदो औ आब' दे होमबा बायथ' इस माखौबा दे बाय मानसियानो जोबोद लाजिथारो बियो थेवब्लाबो दासो एसे लाजिनाया खारबाय सिगां ओरैबायदि लाजियोमोन गावनि बयफ्रेन्डखौबो लोगो हमनो लाजियोनो मालाय आं खिन्थु लाजियालै आं लाजियामोन मालायबा राहुला हिनजावखौ गुवाहाटियाव लांना दोनहैबाय खोना आरो सासेयाबा मा जाना दङ हाबा खालामबायना खालामाखैबा मानो खालामा जानो दाहालागि खालामबाय जानांगौ ना खालामाखैसो मिथिला दे आरो दे माथो बुंबावनो आरो आंहा खाफालानो गाज्रि बोरै मोनखो पार्कखौ मोजां ना औ जोबोद मोजां जोबोद समायनाथार आङो बेफोरबायदि पार्कआव फैफेराखैमोन एसेबां मोजां जा समायनाखा जों सम सम फैबाय थायो बेयाव लोगोफोरजों आरो बै सिगांथिं समायना बिबार दंसोयो नोंखौ ना गिदिंहोजोबगोन आं दिनै ओमफ्राय दे मोनसे फट' लानि नोंखौ बेयाव मोजांथार नुगोन फट' दे होमबालाय ओमफ्राय आङो बेखिनियाव थानांगौ नोङो बेखिनियावनो थाथ' र' जाबायना औ दे आङो मालाबानिफ्रायनो रेडिखा जाबायना र' मोनसे साफायबावनि र' जाबाय दे जाबाय साफायबावनांला नामा उनाव साफायगोन दे बै सिगाङाव बिबार बारियाव र' नायनि मा रखम नुदों बा एक्ट्रेस रखम नुदोंलै नोंखौ नुगोन मायाबा नोंगौ आयु नोङो होनबा मोजाङै साफायनो रोंगौ औ आरो DSLR-जों थिखांबा जोबोद मोजां नुखायो न' आङो रावजोंबो थिखांजाफेराखैमोनसो केमेराजों नोंजोंनो फार्स्ट टाइम नंगौ नामा ओमफ्राय बेखिनियाव जाथ'बाय थुदो सिगाङाव जा मोजां दंबावोबा नोंना नुबाथाय गोमो हाबजोबगोन ओरैबायदि समायना बिबार दं इस नंगौ नामा थ' होमबा बिबार बारियावनो साफाय जानोसै आं बे थाइसे जायगायावनो बेसेबां लाबाय थानो नङा होमबा ओमफ्राय नोंखौ सोर थिखांगोन आंनालाय मा बुरजाथार दंखायो आगोलफोर थिखांनायफोरानो फैबाय थायोना जोंफोर लोगोफोरा थिखांलाबायो अबेसे नोंजोंसो लानांगौमोनलै सेलफि लांगोन ना जागोन दे बै सिगां थांसैथ' आंहाबो एसे थाबैनो थांनांगौ दानो थांनायनि नाम लानाङा थांनांगोन एसे थाबैनो थांनांगोन मानोसि थाबागोन र' दानो थांथ'वा खमसे खम 3-4 घन्टासो थाबावगोन नाङा एसेबां गोबाव नांगौ आं खिन्थु गाज्रि मोनगोन दे मा नों आंजों गिदिंनो बरिं मोनदों नामा मोनाखैलै बरिं जेनेबा दानो थांथ'वा देनाय थेवब्लाबो माने नाम लाबाय आरो थांनायनि दानो थांथ'वा दे दानो थांनो मोना थौ होमबा बै बिबार बारियाव थुदो बेखिनियावनो मोजां दंथारो माथो थास' बिथ'राया मुथाथामसो मोनखागोन माथो बेखिनियावनो खानोसैहां दहायबो मुथाबासो खाना दोनखादों र' एबार नै मुथाबासो खाना लांबावनोसै दिनै 100सो मोनखागोन आरो मानामुनियाबो मनासे दंखायो मानामुनियावबो 100सो मोनगोन आरो थालिर मैखुनबो दङ मोननै जिखिजाया दिनै 250-300सो मोननो हानाय मा गामि मोनफैखौबा बै बुरिनायावनो सोंनि र' आं ओइ आयं
आया सोर जाखो बेलाय सोरबा आं सिनाय हायासै नोंखौ आयं मा गामि होनो बेखौ ना गोबोरखि भारा मा गोबोरखि भारा मा नोङो फैफेराखैमोन नामा बे गामियाव गैया फैफेराखै ए आलासि दङ नामा जोंफोर गामियाव आलासि दङ नामा नोंसा आलासियाथ' गैयामोनलै गैनाया आयं आंहा मोनसे घटना जाना दङलै माबा घटना दा माबालै आयं आंना हिन्जावानो गोमाना दं आं आंनि हिन्जावखौ नागिरगासिनो मा नोंना हिन्जाव गोमादों नंगौना नङाहाय नंगौलै आयं नंगौ आं आंनि हिन्जावखौ दिनै 6 मास नागिरबाय अबा थांखो ना सोरबा हौवाजोंसो खारसनहैबाय मोनथिला दे आरो जेखि जाया आं नागिरगासिनो मानो होनबा आंनो आंनि हिन्जावखौ नांथारगौ आंनिया नै खुगायाबो मायबा मायबिसो थांफ्लांग्रा जाबाय माने आं जोबोद टेनसनलै आयं आंनो आंनि हिन्जावखौ नांथारगौमोन अबा थांखो गसाय लाफाथि आयंनि हौवायानोथ' नङा बियो आयं लाफाथिया गोबोरखि मोखां होनना बुंबाय थायो गावगायनि हौवाखौ साइस गैयैखाय माथो बेबो साइस गैथारा बोरैबा गोबोरखि मोखां साइसमारहाय बेनो नामायबा नंमारगौ नामा नोङो बुनायमोन नामायो हिन्जावखौलाय ना रायनायमोन मानथ' नोंखौ गानना थांखो रायाखै आङो आयं आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो अनखायो बेखौ मोनथिगौ ना आइमोना थाबाथ' बेखौ ओंखामखौनो संनो होआ गावगायनोसो आजादि संना जाहोयोमोन अनोमोन आंबो आयं दा बियो मानि थाखाय खारदों मोनथिगौ ना दा नोंनो खिन्थाबो जाया खिन्थानोबो लुगैबाय आं मा होनना खिन्थानो जेनेबा आयं बिथ' आंनि हिन्जावसो नङा होमबा आंथ' बेजों जेनेबा बेखौ दांनो बेखौ अननोथ' मोनथाय दंखायो नङा होमबा मोनथाय थाखायो हौवाफोरनिया दा बेखौनो गाज्रि मोननानै खारबायलै बियो मा नोंसोरो मोजां मोनलायनानै हाबा जायाखैमोन होनबा ना नोंजों राजि गैयामोन बेलाय जेनेबा नोंजों हाबा जानो राजि गैयामोन नामा नोङो बेखौ जबरदस्ति लाबोदों नामा नोंखौदि बियो अननायावनो गाज्रि मोननानै खारलांबाय मोजां मोननानैथ' हाबा जादोंमोन हाबा जानाया थेवब्लाबो मानोबा आंजों अनजानो बादोंमोन खोना जेखि जाया आयं नोंसोर गामियाव सोरबाफोर हिन्जाव खारसनफैदों नामा खारसनफैयाखै माबो थाफैदों नामा गैया जों गामियाव रावबो खारसनफैयाखै गैया नोंसोर गामियावबो गैमारा गैयाहाय बेथो जोंफोर गामियाव गैया रावबो हिन्जाव सिख्ला रावबो खारसनफैयाखैबो थाफैयाखैबो ओमफ्राय नोंनियालाय हिन्जावनियालाय मा नाममोन लाफाथि गसाय बेलाय माथो लाफाथिनि हौवा मार गैया रावबो लाफाथि मुंनि रावबो हिन्जाव सिख्ला खारसनफैयाखै दे जोंनियाव ओमफ्राय नोङो थगायदों खोना ना नोङो नोंनि हिन्जावखौ जोबोद अयथासार खालामोमोन खोना बेनिखायनो नोंखौ नागारना थांदों नोंनि हिन्जावा नोङो थगायदों खोना ना आंनि सिगाङाव नङाबा मानो खारगौमोन दे बियो बुयोमोन ना नोङो दोखो बुयोमोन खोना हिन्जावखौ ओमफ्राय नोंनिया न'खरनि मानसिफ्राबो बुयोमोन खोना ना ओइ बेफोरबायदि नङा जोंहानि न'खरनि मानसिफ्रा आंहाथ' ओरैनोबाबो बिमा आरो बिनानावल'सो दङ बिनानावबो जाबाय खरि बेलाय मानो बुलाबायनो मोजांसो मोनसैमोन बिसोरो बिहामजोखौ अनसैमोनसो मोनथिबाय आरो आंबो आंनि हिन्जावखौ फंसेबो सोबाफेराखैबो बुफेराखैबो फटक अनोमोन आं नाथाय बिसोर आंनि अननायखौ बुजि मोनासै मा मोनथिगौ दा मा मोनथिगौ नोंसोरथ' ओरैनोबाबो हौवाफोरा हिन्जावफोरखौसो दाय होखायो नङा होमबा नङालै आयं नङा नों मा मोनथिगौ दे नोंबो जेबो मोनथियाखौवा मानो बेफोरबायदि बुंखो आंनिया हिन्जावानो मोजां नंखायामोनलै बोरैबा थंगालि टाइपनिखामोन आंनिबाथ' बियो सोरबा सेंग्रा बा सोरबा हौवाजोंनो थांमारदों बियो सालारिया थाङाखै खोना दे मानोथ' बेफोरबायदि सानलाबायो माबा दुखु होदोंमोन नोंसोर दुखु होनायखायनोथ' थांदों आरोहाय नङाबा ओरैनो थांगौमोन नामा जेखि जाया जोंफोर गामियाव फैयाखै आरोना रावबो फैयाखै नोङो जोंफोर गामियाव नागिरनांला दे जोंफोर गामियाव रावबो फैखायाखै नोंहा ओरैनो टाइमासो लस जागोन खस्थ'सो जागोन नोंहा थां गुबुन गामिफोराव नागिरहैदो गुबुन जायगाफोराव जोंफोरनाव गैखाया गैमारा न' गैया जोंफोर गामियाव रावबो हिन्जाव सिख्ला खारसनफैयाखैबो थाफैयाखैबो दे होनबा आं थांथ'नोसै गुबुन जायगायाव नागिरै थां जोंफोर गामियाव नागिरना लाब गैला दे होनबा नुदो मा बायसि गोदै बुंफ्लासोदों आंनि सिगाङाव बुमारोमोन बिसोरो दोखो बेनिखायनोथ' गथ'आ गिनानै खारबाय आरो जेखि जाया थांनानै आयंनो खिन्थाहैनि र' बेथ' आं गिलायलांदोंमोनसो बिखाखौनो दुब मोनदोंमोन खुदैसो गबायहाय आंनिया बाल एसे गोथाव सङो बेदरफोरखौ आं जानोसो लुबैसोबाय नायनानै आदा जानोसो लुबैसोबाय आयं बुरि
आंखौ दिनै लाबोनो होगोन र' बेदर आं एसेबाबो लाबोनो होगोन जानो लुबैना हाथारला एकदम भिडिअ नायनानै जानाय लोंनायनि भिडिअ नायनानै आंहा बांद्रायसो लुबैसिनबाय बा खम गोथाव जादोंना आयु गावसो आं मोनजानाय मोनबा आंनि आखायाव जुदि फैसा बुरजा थानाय मोनबा फैसाबो गैयाना बा 20 थाखा नामाल' दङ लाफाथि आयं मायोहाय मा थास' बिथ'राय खानो थांनायालाय मानो एसेबां थाब फैखो आयं हा आं नोंखौ दिनै बेदरसो लाबोनो होनो नागिरदोंमोन बेदर जानाया उनाव जाबाय थागोन र' आयं ओइ आयं नोंनि हौवाया जोंफोर गामिसिम नोंखौ नागिरनो फैबायसो गोबोरखि मोखाङा औहाय होमबा सोरथो जाबावनो नोंहा सानै हौवा नामा होमबा नङा नङा थेवब्लाबो बुंफ्लांबाय आं ओमफ्राय मानसिया मा रखम साइसनो हो आयं गोबोरखि मोखां साइसथारना औ मानसियानो गोबोरखि मोखां साइसखा माबा नोंनि नामखौबो लादोंबा लाफाथि होननानै नोंनिनो हौवा जागोन आरो सोर बोरै मोनफैखो बे गोबोरखि फाराग गामियावलाय बे गोबोरखि मोखाङा बेखौनोथ' आंबो आसरित जादों ओमफ्राय आयं नों खिन्थादों नामा आं नोंसानाव दं होननानै हा आं खिन्थाबा दाहालागै बेफोरबायदि फैयालासिनो थागौमोन बियो डाइरेक्ट आंजोंनो फैफागौमोन ना औ नंगौ नंनाया थेवब्लाबो आं किसुयैनिफ्राय नों मा होनना बुंनाय हा आयं बुंबाय आरो जोंफोर गामियाव रावबो सिख्ला हिनजाव खारसनफैयाखैबो थाफैयाखैबो होनना थगायहरबाय आरो ओमफ्राय बुंदों आङो जोंफोर गामियाव नागिरना लाब गैया दे गुबुन गामियाव नागिरै थां होननानै जोंफोर गामियाव रावबो फैयाखै होननानै बुंबाय आरो नङाबाथ' जोंफोर गामियावनो नागिरथिंबाय थागौमोन खोना ओमफ्राय नोंनि हौवाया बुंदों मा नोंखौ मालाय जोबोर अनोमोननो माथो नोंखौ ओंखामखौनो संनो होआमोननो बिमायाबो बिनानावाबो नुदोंना आयं इसिबां सैथान हौवा बियो माने बियो आंखौ लांनानै दोखो बुगोन बिसोर आंखौ लोगो नांनाय दोखो बुगोन बुनो थाखायनोथ' बिसोर आंखौ नागिरगासिनो आं थाङाहाय मा आयं आं थाङा आंखौ थांबानोखि बिसोरो बुथारखागोन बिसोर लोगो नांनानै फारसेथिंजाय आरो न'नि मानसिफोराबो आंखौ थांनो होआ आंखौ बिसोर बुथारनो थाखायसो नागिरबाय दं इसिबां पापि बिसोरो आंखौ खथ' आलाय सिलाय खालामदोंमोन बिसोर सानसे समाव ओमफ्राय दा नोंनि सिगाङाव बुंदों मा बिसोर आंखौ अनो उल्था बुंदों बिसोरो मिथिगौ दा बाबो थाङा आं आंनि हौवाजों साख्रि गैया बाख्रि गैया साइस गैया फाइस गैया फारसेथिंजाय आरो गोसोआबो जब्बायसो गाज्रिसो थांगोन दे बेफोरबायदि हौवाजों थैगोन आं लागिबा बुरिनानै हारसिं थैगोन आं लागिबा हाजिरा खामला मावनानै जागोन लागिबा आङो बिबायारि जानानै जागोन थेवब्लाबो आङो गोबोरखि मोखां हौवानियाव पापिनियाव मालाबाबो थाङा औ थांनाङाथ' र' बेफोरबायदि हौवानि न'आव बेथ' नोंनिया बिखुनजोआबो मोजां नङा औ बिखुनजोआबो मोजां नङा बिनानावबो गाज्रिथार खरि जानो हागौ थेवब्लाबो आंखौ बुयो बासा आयंलै आंखौ नोंबो होखारनाङा दे आं नोंजोंनो थागोन दे सानैबो बेफोरबायदिनो माबा गोरोबलायना थागोन गोरोबलायनानै जागोन आंखौ बै हौवानियाव हगार हरनाङा दे आंखौ बिसोरो जोबोद आलाय आथानि खालामगोन दोखो बुगोन ओंखामबोसो होनाय नङा मिथिगौ दा ओजों आरो न'आवबो आंखौ दाहालागै रागायानो जोंना दङ मानोना आंखौ संसदेजों थांजानो बासियोमोन बिसोरो मिथिखागौ ना गाज्रि होननानै दे आंजोंनो थानो हागोन दे आं मालाबाबो खिन्थाना होआ नों जोंहानाव दङ होननानै ओमफ्राय गामिनि मानसिफोराबो खिन्थाखाया दे नोंनि थाखाय माथो सानसे मिटिं जाखादोंआनो रावबो खिन्थानाङा होननानै मिटिं जाखादोंमोन माथो थेवब्लाबो गिनाय मोनोहाय आं गिनाङा दे जेबो गिनाङा माबा आयं आङो न'आव एसे खमाना थानि दे अबावबा फैनोबो हानाय आं गिसोगारदों थां नों थास' खानो थाङो ना मा खानो थाङो थां उन्दुना थानि एसे खमाना थानि आं दे थां फाग्ला मानसि अबावबा दानो मोनफैना होगोन दे थां होनबा न' सिङाव एरसि खमायै थां दे होनबाय बिग्राय आङो बेनिफ्राय हारसिं थांसै दे आङो न'सिम दोनहैनो हागौमोन ना नोंखौ नांलाया दे न'सिम दोनहैनो बे गोजासौनिफ्रायनो थांसै आं दे होनबा दिनैनि दिना जोबोद स्पेसियलमोन जोंनि थाखाय नोंखौ जोबोद मिस खालामगोन आं औ आंबो जोबोद मिस खालामगोन नोंखौ दसेथ' थाबावमोन आरो 1 घन्टासो थाबावनो हागौमोन ना समानो दङ दे नांथ'ला दे मालाबा फैलायगोन आरो थेवब्लाबो नाथाय आङो अहानायानो थाङासै नोंजों बेरायनो 1 घन्टासो थानो गोसो दंबावोमोन आंहा नोंजों आयौ 2 घन्टा मानि बेरायबाय माथो सानैबो फट'खौनो 1 घन्टासो लाखाबाय खोना ओमफ्राय फट'खौ WhatsAppआव हरना दोन दे जागोन दे ओमफ्राय दानियाबा थांसै थांनाङा आयौ दे थांदो नोंबो आंबो थांसै थांला नामा थांनोनो बासोबाय माथो आयौ थौ होनबा आंखौ लांमारगोन नोंसानाव लांगोनबा थांसै नाङा दे दिनै नांथ'ला बैसागुआव थांबानो जाबाय लोदुमियाबो लानाथ' नों थांखागोन
ओमफ्राय लुदुमियाबो जों जायनाव थांबानो जाबाय जागोन दे दे होमबाना थांसै आङो दे आरोबा माला लोगो मोनबावो मालाबा बेफोरबायदि बेरायनो मोनगोन मोनगोन दे साननैसो थानानै फैबावनोसै लोगो हमनो साननैसो माने जेनेबा बैसागुनि बारनानै मास मोनसेसोनि उनाव दे जागोन दे गोजानद्रायबो जायोना नोंसानि न'आ जोंहानिफ्राय नङाबा नोंखौ खाथि मोनबा लोगो हमहैबाय थागौमोन आं दा लोगो हमनो थांनो गोसो जाबाबो थांब्रबनोबो हाया एथ'ग्राब गोजान औलै बेसेबा गोबाव नांखागौ न' जोंहानि न'निफ्राय नोंसानिसिम 4 घन्टासो नांखागौ खोना न' मथा मथि 4 घन्टायानो दे दे होमबालाय थांसै ना दे मोनहैबाथाय फन खालाम दै जोबोद मिस खालामबाय थागोन आं नोंखौ आंबो दे होनबा ना थांसै आङो दे नोङो माजों थांगोन आङो थम थम गारि हमना थांसै दे होमबालाय थांदो दा फन हर दे नोंथ' 10 मिनिटनि उनावनो मोनहैखागोन न' औ नोंनियासो 3-4 घन्टा नोंबो मोनहैबा फन खालाम दे आंखौ दे होनबा ना बाय बाय नोंखौ नागारनानै थांनोनो गोसो गैयामोनलै आङो सना न'आव थांनानै जोबोद मिस खालामगोन आं नोंखौ आरो दिनैनि दिनखौ फाइनालि दिनै गोबोरखिया जेलनिफ्राय गमारबाय गोबोरखिया आजाद जाबाय न'आव थांनानै बेदर सेरनै जाखागोन आं अमा बेदर अमा आइखौ लाबोनो होनोसै संनो होनोसै ओमफ्राय जाखांनानै गेट आउट खालामखानोसै आइखौ आलाय फिसाज्लाखौ सानसेबो खबर लानो थाङाखैना नोङो हा नों गावगाया आजादि जाबाय थादों फिसालायादि मा जादों मा जायाखै बोरै दं बोरै गैया खेबसेबो खबर लानो थाङाखैना नोङो बुरै नोंखौ न'आव थांदोंना लानि मेहु गोबोरखि दन सोला लायगोन कुक्ता मोननियाबा मा खबर साला सैमाफोरनिया फैबायसोना ना थांनासो दङ मबाइलबो गैला एथ'ग्राब बोसोरनि उनाव दिनैसो आङो बाहेरनि हावा जानो मोनबाय फाइनालि आं मोनमारबाय दिनै आं गाबनोबो ओंखारदों आरो खुसिबो जादों गाबनो मानो ओंखारदों मोनथिगौना बा जेलाव खम खस्थ' जानांदों आङो गोजां बोथोराव साला कम्बल गांसेजोंनो उन्दुनांगौमोन गोजांखौनो गायामोन बेबो कम्बलाबो गोबा आरोथ' गोलोम बोथोराव थाम्फैजों साला उन्दुलाङामोन फेनबो गैया गिसिबबो गैया थाम्फै बुथारग्रा मुलिफोरबो गैया जेबोआनो गैया ओरैबायदि खस्थ' जानांदोंमोन आङो आरो बिमायाबो आंखौ खेबसेबो खबर लानो थाङासै ओरैबायदि गाज्रि गोसोनि बिमा बिमा नोंखौ न'आव थांनानै आङो होखारहरनोसैसो थफ्ला थफ्लि बोनना दोनखादोंसो नै नोंसाला गोबोरखिया थांसैसो अपुन गोबोरखि दनखौ नोंसोर सिनाय हायाखै गोबोरखि दना मोजांबासो मोजां गाज्रिबा रावखौबो नाया आङो ना बिमाखौनो नायो ना बिफाखौनो नायो गासैखौबो फिनिश खालामजोबगोन हर थांनोसै दानियाबा मेहु गोबोरखि दन